जोंखौ बर' जाथि हिसाबै थांनानै थानो थाखाय जोंखौ सांग्रांथि लाखिया, जोंखौ खौसे जाहोआ। बे बिथिङाव जोङो आं बुङो जे जेरावखि खामानि मावा मानो जों बर' फिसा हिसाबै जोङो खौसे जाथारनांगोन। दिनै जों नुनो मोनदों तामिलनाडुखौबो बेंगलिफोरखौबो बिथांमोना जेरावखि थाया मानो खौसे गावनि रावखौ रायलायो। सासे तामिला माने गावनि तामिल मानसिखौ लोगो मोनबा इंराजिजों रायलाया, सासे बेंगलिया बेंगलि लोगो मोनबा बेंगलिजों रायलायगोन, बे गुबुन रावजों रायलाया बियो। बे जाबाय नेशनेल स्पेलिं। बे नेशनेल स्पेलिंखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदोंमोन। गावनिल' बियो सानाखै, दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'खराव बेनाव IAS अफिसारबो गैया, डक्टर इन्जिनियारबो गैया, महात्मा गान्धी बायदि जाजाबर जीवन। गतिके उपेन्द्रनाथ ब्रह्म हारिनि थाखाय, मास पिपुलनि थाखाय, बर' हारिनि थाखाय बे जिथु सेक्रिफाइस खालामनो गालांबाय, बेथ' गावनि थाखाय थांनानै थाबाय। गाव बिल्डिंबो लुवाखै, गारिबो लाखियाखै, गावनि बिदा फंबायखौबो बे IAS अफिसार डक्टर इन्जिनियार खालामाखै। नाथाय बे हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै दिनै बे मुलुग संसारनिफ्राय बे एंगारलांदों। दिनै जोङो माखासे जोंहा सुथुम जायखौ रियेलाइजेसन, बे रियेलाइजेसना जोंनाव फैनांगौ। जों नुनो मोनदों राव थुनलाइनि बेलायावबो दिनै जोङो बिराद खस्थ'जों फैयै जों गंब्रै इउनिभार्सिटियाव जोङो बर' बिजोंखौ थिसननो हाबाय। बेयो 90 फारियाव हाबनाय लिंगुइस्टिक माइनरिटि बर' जाथिया। उत्तर पूर्वांचलाव only one tribal language recognized in the Indian Constitution in the 8th schedule. बे राव इसिबां माने 24टा रावनि बिथोराव इन्डियान भारतबर्ष 24टा रावनि बिथोराव मोनसे राव, बे बर' रावा जे रिकगनिसन मोनदों, बेखौ जों गोग्गानांगौ। जों बेखौ लिंक लेंगुवेज खालामनांगौ। जों बेखौ अफिसियेल लेंगुवेज हिसाबै 1982 मायथाइयाव जोङो मोनसे अर्डिनेन्सनि गेजेरजों मोनदोंमोन। जों बेखायनो बुङो जोङो फाउन्डेसन बाहायग्रोनांगौ। बहा जोंथ' बे बर' रावखौ अरुणाचलाव बाहायहैनो हाया, नागालेण्डआव बाहायहैनो हाया, जोंथ' बेखौ कलकातायाव बाहायहैनो हाया। जों बाहायनांगोन बेयावनो। लिंक लेंगुवेज हिसाबै जोङो गुबुन हारिनो मिथिहोनो नाजानांगोन। बेथ' जोंनि थाखागोन माखासे टारगेट। जोङो दा सोनाव कसारिफोरजों रायज्लायनानै 14 नभेम्बर खालि सोनाव कसारिफ्रा बिथांमोनहा माने बर' रावखौ माने फोरोंनो थाखाय काउन्सिलर डिसिसन लादों। जोङो बेखेवहैगोन 16 तारिखआव डिब्रुगड़आव, तिनसुकियाव। आरो बेबायदिनो जोङो गुबुन हारिनि थाखाय लिंक लेंगुवेज हिसाबै बे रावखौ बाहायनो थाखाय बा फरायनो थाखाय जोंहा माखासे आसनि दङ। दिनै इन्डियान भारतबर्षनि माखासे माने स्किम, माखासे प्रजेक्ट जों मोनदों। हिन्दी डाइरेक्टरेटआव बे हिन्दी डाइरेक्टरेटआव माल्टिलिंगुवेल बेवहाय बर' रावा हाबबाय। बे CSTTआव टार्मिनोलजियाव हाबबाय। बेनि उनाव CILआव माने प्रिलिमिनारि लार्निं अफ बर' लेंगुवेज बेबो वार्कशप जानानै थांबाय। बे लेखा ओंखारसिगोन। बेनि बादैबो जोङो नेशनेल बुक ट्रास्ट अफ इन्डिया बेवहायबो जोङो माल्टिलिंगुवेल माबा खालामगासिनो दङ। आसाम गभर्नमेन्टनि AB लागोआवबो जोङो माल्टिलिंगुवेल डिक्सनारि खालामगासिनो दं। जों कमल कुमार ब्रह्म बेनि बे रावखान्थिखौ, जों बे ग्रामारखौ स्टेन्डार्ड ग्रामाराव लांनो थाखाय जों नाजागासिनो दङ। बेनि उनाव जोङो बिभिन्न खामानि जोङो दा मावगासिनो दङ। आरो निउ जेनेरेसनखौ एनकारेज खालामनो थाखाय, जाहाथे एनकारेज द निउ जेनेरेसन, दानि इलेक्ट्रनिक मिडियाजों खारनो थाखाय, खारफानो हानायनि थाखाय, जाहाथे निउ जेनेरेसना मबाइलावनो सब मोनजोबो, इनफरमेशन टेक्न'लजिजों खारफानो हायो। बेनिखायनो जोङो माने गुगोल्सआव जों 2008आव जोङो दाबि दावा खालामनाया गुगोल्सआव बिथांमोना सोबाय। बेनि उनाव जोङो मोनसे प्राइभेट माबायाव भारतबाणीयाव बे बर' रावखौ जों सोबाय। आरो जोंहा इ-बुक प्रजेक्ट सोलिगासिनो दङ। बे इ-बुक प्रजेक्टआ जोङो 100 खान बिजाब जोङो इ-बुकआव सोनानै माने गुबुन हारिनोबो जोङो बेखौ
मिथिहोनो थाखाय जोङो इ-बुक प्रजेक्ट लादों बे इ-बुक प्रजेक्टआ फ्राय एबाउट टु कमप्लिट दा बेबायदिनो इयं जेनेरेशना दिनै माने बे इनफरमेशन टेक्न'लजियाव खारफानो हानाय बायदि जे जाहाथे हार्ड कपिया लासैनो थांसिगोन बिजाबनि साहिदाया डिमान्डआ खमायलांबाय रिडिं कालचाराबो खमायलांबाय बेनिखायनो जों नुदों जे इयं जेनेरेशननि वेर इज द इन्टारेस्टआ बहाय निउ जेनेरेशना बेखौबो नाहरनांगोन दिनै दुलाराय बर' फरायसाफोरा गोबां बिथांमोनहा आसनि लायो साइकेल रेस खालामो गामियाव मबिलाइज खालामो क्वालिटि एडुकेशननि खोथा बिथांमोना बुङो फार्स्ट डिभिजना खैजन मोनदों बेखौ बिथांमोना फेसबुकआव हगारो आरो ओरैनो माबायाव हगारो टेक्न'लजि माबायाव इलेक्ट्रनिक मिडियायाव हगारो दा जोंनि मानसिया इनकारेज जानांगौ दा जोंनि मानसिया खारफानो हानांगोन बेनिखायनो बे दानि अनलाइन जुगाव जोङो जुदि जोङो बे सार्भाइभेल अफ फिटेस्ट बेखौ गोसोखांनानै जुदि जों खारफानो हायाबा बे जाथिया बेंगुरा जानाय बायदि जाहैगोन गुबुन जुदि कमप्लिट खालामनो हाया जायनि थाखाय जोङो सिभिल सार्भिसाव जोङो उन जानानै दङ जायनि थाखाय बिटिसिखौ सालायनो जोंहा सिभिल सार्भेन्ट जोङो आइएएस अफिसार गैया एएसएस अफिसार गैया थांनाय बोसोरावल' खुनुरखम 7 मोनदों देग्लायबो बेसेबां मोनो आइएएस सासे मोनदों प्रधान ब्रह्म बेनिफ्राय सासे आइपिएस मोनबाय धरिलक जों सानै मनज सरगियारि बर'मानि मोनबाय आरो दाख्लै बियो थापसा मोनबाय आरो सानै माने इन्डियान फरेन सार्भिसाव मोनदों होमब्लाना नोङो मिडियामखौ फेक्टर होननानै लानो ना माबानो आं मोनसे खोथाखौ बुङो दुलाराय बर' फरायसाफोराबो बुंगासिनो दं जे जेनेबा गामियाव नों बर' बिजों फरायनानै जेबो जायाखै आं खोथा बुंबाय एग्जाम्पलसो होदों दे आं जेबो जायाखै बुंथ'दोंसो आं What about the urban area? Urban एरियायाव टाउन सोहोराव थानाय बे एलाइट ग्रुपनि गथ' गथाया लाख लाख थाखा खरस खालामनानै टिउसन होनानै गेदेर गेदेर गारियाव फुङाव दोनहैनानै टिफिन होनानै मेथाइ गानहोनानै माबा होनानै मोजां मोजां स्कुलाव होनानै बेनि गथ' गथायफ्राबो दखन आइएएस मोनाखै बेनि गथ' गथायफ्राबो आइआइटि मोनाखै दखन डन्ट ब्लेम आपसु आं बुङो किसुमाना बुंदों दुलाराय बर' फरायसाफोरा बर'लेण्ड मुभमेन्ट खालामनायनि थाखाय गथ'फ्रा गाज्रि जादों होनदों नङा बियो बे बाथ्रा जानो हाया बे कोनोदिन जानो हाया गावनो नेशनेलाइज फैले गाव सेल्फ माने सफिसियेन्ट जानो जों नाजाया जोंनि गथ'फ्रा आंथ' अनेक इन्टारभिउ लायो नै दाख्लै बावैसो आं एससिसिनि लादों जोंनि बर' गथ'फ्रा हाया भाइभायाव हाहैया ओमफ्राय अनलाइनाव हाहैया बेखौ जों डेभेलप खालामनांगोन जों केरियार प्रग्रेसनखौ स्टार्ट खालामनांगोन बेनिखायनो गभर्नमेन्ट अफ इन्डिया एनइपि नेशनेल एडुकेशन पलिसि गोदान 2020 आव जासिगोन 2019 आव बिथांमोना ड्राफ्टखौ साबमिट खालामबाय बहुत मा लिरनाय दं 2020 निफ्राय नेशनेल एडुकेशन पलिसिया चालु जायोबा एमबिआव कन्ट्र जायो जोङो मेट्रिक परीक्षा थानाय नंला हायर सेकेन्डारि परीक्षा थानाय नंला बिएड कलेज थानाय नंला हायर सेकेन्डारि थानाय नंला जुनियर कलेज थानाय नंला एज पर दिस एक्ट पलिसि होमबा जों गुबुनजोंथ' जों खारफाथारनांगोन खारफानांगौबा जोङो माबोरै खारफानो हानांगोन माने जोङो नेशनेल एडुकेशन पलिसिजों खारफानांगौब्ला जोङो लिडार एक्सपार्ट थानांगोन दा गभर्नमेन्टआ पिटिआर खालामदों बिटिएडआव पिटिआर खालामदों पिउपिल्स टिचार्स रेशिअ स्कुलफोरखौ मार्जार खालामदों स्कुलफोरखौ एमालगामेशन खालामदों मोनसे स्कुलाव 30 स्टुडेन्ट थायाब्ला बे स्कुलाव मार्जार जागोन एमइ स्कुला 3 किल'मिटाराव जागोन एलपि स्कुला 1 किल'मिटाराव जागोन हाई स्कुला 5 किल'मिटाराव जेनेबा चौधुरी पारायाव बहायनो जेनेबा हुजुर माबायाव कक्लाबारियाव मोनसे सिमलाव हाई स्कुल दं बेयाव जुदि 1:30 स्टुडेन्ट गैयाबा बे स्कुलाव बबेबा जुदि खामार दैसायाव दङब्ला खामार दैसायाव मार्च जागोन बे आरो जुदि माबायाबा बे बागमारायाव जाहैनांगोन नङाबा जालायाव जागोन बे नङाबा अनसलायाव जागोन दा बेबायदि गभर्नमेन्ट पलिसिजों जों खारनो हागोन बे पिटिआर पलिसि
जों बेखायनो होनदों जे बिटिसिआ जिहेतु 6 शिड्यूलनि एरेन्जमेन्ट बिटि एरियायाव जिहेतु जोङो बर' मिडियामखौ लार्ज स्केलाव जोङो फरायनो खाबुखौ मोनदों बेनिखायनो मोनसे हाई लेभेल मिटिङाव जोङो साजेसन होदों जे अन्तत बिटि एरियायाव रिलेक्सेसनखौ जों मोननांगौ जे 1:30 नङा 1:15 खालाम बेसिकेलि आरो जेरावनोखि सिंगल टिचार दङ बेखौ नङा दिनै नोंथांमोना नाय जे बेफोर गासै खामानिखौ जुदि जों मावफुंनो हायाबा जों 31 डिसेम्बर निउ एडुकेसन पलिसियाव थांसिगोन दिनै बानेश्वर बसुमतारी आदानि बे खोथाखौ नाय बे जेब्लानोखि महाकालगुरियाव बे रमान स्क्रिप्ट माबानि थाखाय दाबि दावाज खालामो बे गुंगुं हावाव रमान स्क्रिप्ट गभर्नमेन्टआवबो बे जेनेरेल सेक्रेटारिमोन आरो जेब्लानोखि सिलभार जुबलि बेवहाय जायो क'क्राझाराव बाव बिराद दावराव जादोंमोन बेयाव माने सेन्ट्रेल एक्जिकिउटिभआव नामिलायनाय जादोंमोन बानेश्वर बसुमतारी रं डिसिसन आङो डेलिगेटनि बे डिसिसननि बागै आं मावनो हाया सेन्ट्रेल एक्जिकिउटिभआ जि बुंगोन आंथ' जेनेरेल सेक्रेटारिसो आं जेबो मावनो हाया गतिके बिथांमोननि आङो माबा मोनाबानो आं मावनो हाया जायनि थाखाय सिलभार जुबलियाव बिराद नांलाय खमलाय दांथे जादोंमोन थेवब्लाबो बेखौ रमान स्क्रिप्टनि फिसिबिलिटिखौ बर' रावाव रमान स्क्रिप्टखौनो जों लानाय जागोन होननानै महाकालगुरियाव जेला लायो बेखौ क'क्राझारनि सिलभार जुबलियाव रेइटारेट खालामनानै रिभाइस खालामनानै रिजलिउसनखौ लानानै रिगरास मुभमेन्ट जादोंमोन बे मुभमेन्टआ गोबां मानसि बिथांमोनखौ बारा बुंनानै दानि जेब्लानोखि जोंनि बेस्टनि मानसि दं मिडिल माबानि मानसि दं निउ जेनेरेसना हयथ' मिथिया जेरावनोखि आमलाराम शिबरानिफ्राय माबानानै गोबां मानसि थैदों 18 जन शहीद जादों मा केस जादों अनेक दुनिया जादों क'क्राझार कलेज क'क्राझार गार्लस हाई स्कुल क'क्राझार हायार सेकेन्डारिखौ जेल खालामदोंमोन बै जेलाव जोंनि मानसि आबसुनि गथ'फ्रा थानांदों जेलाव जोंनि साहित्य सभानि मानसिया जेलाव थानांदों बेफोरखौ जों सुथुम जों मोनखानाय आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो जों नाख्रेबजादों गुबुन हारिनिफ्रायबो जों नाख्रेबजाखानाय बेनिखायनो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ बुंलांदों बानेश्वर बसुमतारी बुंलांदों रामदास बसुमतारी बुंलांदों जे हारिनि कौशल डोंट कम्प्रमाइज आरो बानेश्वर बसुमतारी लजिस्टिक मानसिमोन बेयो लजिक मानसिमोन बे साइलेन्ट वार्कारमोन बेयो खोथा बारा बुङामोन खिन्थु बिनि एक्टिभिटिसआ बिदि स्ट्रं मेन्टेलिटिनि मानसिमोन दा बेबायदि जोङो बेबायदि मानसिखौ जोङो दिनै जोनोम सानखौ फालिदों थैनाय सानखौबो फालिगोन दा बेबायदिनो जोङो निउ जेनेरेसननो बिनि मिशन एन्ड भिजन बे खोथाखौ खोन्थानायाव गोबां बर' फरायसाफोरा जिथुनिखि थांखि लादों बे गोजोनथाव बाथ्रा आरो बे 1942 मायथाइयाव दिनैनि सानाव जोनोम जानानै बेसे बोसोर बियो बेवहाय मास्टार मावनानै थेवब्लाबो बेनि जायगानिफ्राय थांनानै क'क्राझार महाकालगुरि हाफ्लं तिनसुकिया धेमाजि साइकेल सालायनानै मिटिं खालामग्रा मानसि बिसोरनि समाव गारियानो गैयामोन बेबायदि गारिजों गाखोफेरनाय नुवाखै आं जेब्लानोखि दिल्लीयाव माने 19 नभेम्बराव मोनसे सेमिनाराव आं थांफादोंमोन बेजों ब्रह्मपुत्र मेलाव थांनाय जों एसि नन एसियाव बेनिफ्राय थांनानै जोङो बेवहाय थाहैबाय राजेन्द्र नगराव जादोंमोन मिटिङा बेवहाय सेमिनार पेपार रामदास बर' बे होदोंमोन सभा ब्रह्म बेनिफ्राय गौरंदेव औवारि बिथांमोनहा माने ओरैबायदि मोजां पेपार होबाय नन शिड्युल इन्डियान लेंगुवेज 21st सेन्चुरियाव नन इन्डियान लेंगुवेज बर' रावा बेसेबां दावगाखो बर'आ मामोन बेवहाय बानेश्वर बसुमतारी आदाया भकेबुलारि स्टेन्डार्ड ग्रामार आरो बिनि लिंक जिथुनिखि त्रिपुरा कक बर' बायदिसिनाजों इन्टारलिंक थानाय आरो गार' डिमासा कच कछारिजों लिंक थानाय मोनसे राव मोजां सेमिनार पेपार होनानै बे एप्रिसिएसन मोनदोंमोन जायनि थाखाय गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि बै समनि प्रेसिडेन्ट डक्टर भरत दास बेनिफ्राय बै समनि मन्त्रि
माने जलसि बे माने बिराद बे सेमिनार पेपारखौ मन'पुथ जादों आरे बर' रावा माथो बिराद माने माबा बिराद माने रिच बिराद धोनि दखल बेथ' ओइसिखौल' मोननांगौमोन डक्टर मुरली मोहन जौसियाबो बुंदों जे बेथ' ओइसिखौ थांनांगौ बे रावथा इमान माने थाबैनो बे डेभेलप जाबाय आरो नोंथांमोना नाय दिनै नेशनेल स्पेलिंखौ बे डिमापुर खन्थाइ बा अग्निबाणआव फराय बेवहाय माबायदि कनसेप्ट बिनि फाउन्डेसन बेखौ नायनांगौ मालिसा बसुमतारिनि कनसेप्टआ बहाय मा बेनि सान्थौ सानस्रिया मा बेनि उनावहाय बियो जायगानिखि बर'फ्रा बर' हारिया धोरोमाव गुलाय गुजाय जाबाय गोबाङानो कनभार्सन जाबाय गोबाङानो सोरबा साई बाबा जाबाय सोरबाया कनभार्सन ख्रिस्टानावबो थांदों सोरबा साई बाबा जादों सोरबा उलुखुल जादों माबा जादों बेखौ नायनानै बेयो जायगानिखि जों ट्राइबेल रेस्ट अफ मिटिं लिङो बाथौ आब्रु बे समाव अल बाथौ रिलिजियस इउनियन दानाय जादोंमोन बेनि उनावसो नैबे दुलाराय बाथौ गौथुमखौ बेखौ रिभाइज खालामनानै बानायनाय जादों खिन्थु रिलिजियस इउनियन आगोलाव आंबो पाब्लिसिटि सेक्रेटारि बाथौआव बेनि उनावहाय जों नुबाय जे जोंनि एलाइ जुगनि मानसिया बाथौ धोरोमखौ फोथाया जोंनि लेखा गोरों मानसिफ्रा बाथौ धोरोमा मा बुस्थु बेखौ रावबो माबाया जेरै जयनारायण बसुमतारी रामफलबिलनि जेरै दुपाराम बसुमतारी नलबारिनि जेरै माने बे बुथुर बसुमतारी गहपुरनि ओमफ्राय बे माबा रमेश्वर बसुमतारी दुधनैनि नारद स्वर्गियारि बिथांमोनहा लिरबाय बायो बिथांमोनहा बुंबाय बायो बे समाव बाथौ आर'जबो गैयामोन मंगलसिं हाज'वारियानो बाथौ आर'जखौ लिरजेनदोंमोन बेनि उनाव बे गोथार मैखुन माबा माबिया उनाव जादों बेयो बानेश्वर बसुमतारीनि कन्ट्रिबिउसन ओमफ्राय दा रुपनाथ दायाथनन्द बे फाउन्डार प्रेसिडेन्टमोन नुबाय जे जाथिया मोनसे जाथिया थांनानै थानोबा धोरोमाबो आब्रुथि जानांगौ हारसाफ्रा सानो जे बैयाव गार्जा हैनाय बैयाव बबेबा दाउसा हाथरनाय आरो फारौ हाथरनाय बबेबा बैयाव बोरमा हाथरनानै खर'खौ फुजा हरनानै जानाय बेनो बाथौ फुजा होननानै बुङोमोन जोंखौ नुयोना बिसोराव कसारिफ्रा बिदि खालामो बेनि उनाव बेखौ लासै लासैनो बोलि बिधाननि जायगायाव बे बिबार बाथौ माबा माबि खालामनानै बानेश्वर बसुमतारीनि अनेक कन्ट्रिबिउसन दं बे अनेक जायगायाव जादों सानसेखालि गुवाहाटीयाव अति स्वर्गियारि होननाय आंबो दंमोन बेवहाय गेस्ट दक्षिण गुवाहाटीनि बर' समाज संस्कारनि बे मिटिङाव बानेश्वर बसुमतारीखौ लिंदों एज ए जेनेरेल सेक्रेटारि बेवहाय बे बुंनायनि थाखाय जों रायजादों আপনাদেরকে কোকরাঝাড়ের মানুষ একই না জানে ধর্ম বিষয়ে নকল ইয়ার বাতো ধর্ম বিষয়ে বুঝান এর বানেশ্বর দাতো কি খালাইদोंमोन आंद्रले बुंनो हाया जोंखौ मा बुंनो सिगिदोंसो बेनिफ्राय बानेश्वर दाया खेबसे माबायावबो बे माबायाव लखिमपुरनि बे माबायाव बरदलनियाव आंबो दंफायोमोन मिथिङाव बेयावबो बेयो रायजादों बेनिफ्राय गलाघाटनि बे सेसुफानियावबो रायजादों बियो बेनिफ्राय क'क्राझारावथ' बबेबा जायगायाव हाबनो हायामोन बिराद एखेबारे मा बुङो मानसिया फार्म डिसिसन लादों बियो ओमफ्राय लजिकमोन आरो बे गियामोन दन मानसि सानदों आं थैबा अनेक मानसि दं बिदि होग्रा मानसिफोरनि बेनि उनावहाय बिनि जिथुनिखि लिरनायफ्रावबो आरो बिनि जिथु आर्टिकेल बे आर्टिकेलफ्रा अन्य आर्टिकेलनिख्रुइ बहुत डिफारेन्ट बेनि आर्टिकेलफ्रा अन्यान्य आं लिरनाय सोरबा लिरनायजों मिलाया बेनि इउनिक राइटिं बेनि बेलेग आरो बियो एकदम ककबरक डिमासा लेंगुवेज वार्ड सोफाथारगोन ककबरक आरो डिमासा लेंगुवेज बेनाव थाथारगोन आर्टिकेलाव बुजिनो हायामोन जों जेला पलिटिकेल साइन्सनि जोंनिखि धालिगाव गेस्ट हाउसआव जेलानिखि जोङो CSTTनि सेमिनाराव वार्कशपआव बेबो आंजों गोलैफादों बेलाव खानजि आं ओमफ्राय बानेश्वर आदा जों साथाममोन बेनिफ्राय बियो एखेबारे आं लिरनायखौ बे दानो ओमफ्राय बे लिरनायखौ आं दानो ओमफ्राय मोनाबिलियाव बुंसै ओइ थरेन नोंनाबो जायालै
नों पलिटिकल साइन्सनि स्टुडेन्ट जानो हागौ खिन्थु बे सोलोबा बिदि नङाथ' लास्टआव जोङो नायबाय बालेश्वर जानानै फायदा जाहैयो बेनिफ्राय दा लटारिफोरावबो लिरब्लाबो बे जायाखै ओरैबायदि होननानै बहुद सोदोब बेयो ससियेल साइन्सआवबो चेन्ज खालामनानै होदोंमोन मानसिफोरनो दा बेनि कन्ट्रिबिउसनखौ जोङो माने माने लट अफ कन्ट्रिबिउसन टुवार्ड्स लेंगुवेज एन्ड लिटारेचार मानेश्वर बसुमतारी बेहा दङ दा बेनिखायनो राइट पार्सनखौ जोङो आगदारि नाम दोनदों मुगानि आगदारि बे थिगैनो जादों आंनि मथे आरो जोङो मानेश्वर बसुमतारीखौ जों रिकल खालामनांगौ जोङो मेम'रि माबा लाखिनांगौ आरो बिनि जाय जिथुनिखि थुनलाइ सोरजिनाय बे थुनलाइ सोरजिनायखौ दिनै जे बेवहाय सेबखांदों बेयो मोनसे निउ जेनेरेसननि थाखाय बर' बिजों जायफोर फरायनाय बेखौ बुजिनो मोनगोन फरायगोन बेखौ आरो बे नाटकीय मानसिमोन ड्रामाटिक मानसिमोन बेनिफ्राय बे बाथ्राखौ खिन्थु बेयो खुनुदिन खेंख्राखौ बुजियामोन आं बहुद बोसोर लोगो मोननायाव बेजों उन्दुफानायाव मिथियोमोन रायलायोमोन बे खेंख्राखौ बुजिया खेंख्राजोंसो थाङोमोन नङा खेंख्राजों सिदा थाङोमोन खेंख्राखौ बे बुजिया थेवब्लाबो बिनि जिथु लजिस्टिक माइन्ड भेरि स्ट्रं एखेबारे बेनिफ्राय बेयो मोनसे खोथा बुंदोंमोन माबायाव दिल्लीयाव नङा जे बे समाव बियो आफाद नेहाथारिमोन बाथौनि बे बुंदों आइजोफोरखौ मानो जों बर'फ्रा एखेबारे रुवाथि ओंखाम संनाय फिसा खांनायावल' बाहायनांगौ जाखोब्रा होनदों बे खोथाखौ दिनै रज'बाय 21st सेन्चुरियाव दिनै आइजोफ्राबो मन्त्रि जादों आइजोफ्रा प्राइम मिनिस्टार इन्डियान प्रेसिडेन्ट जालायबाय दिनै एमएलए जादों सोरबा शिक्षारि जादों प्रिन्सिपाल जादों एमबिए डक्टर इन्जिनियार जाबायना नंगौ जोङो आइजोफोरखौ उइक पइन्ट साननानै माने बै समनि मानसिफ्रा बाहायोमोन जेब्लानाखि उइमेन एम्पावारमेन्टनि खोथा फैबाय इन्टारनेशनेल उइमेन इयार फालिबाय 1975 बेवहाय प्रथम डक्टर गीतारानी बसुमतारी चाइनायाव बेइजिंआव बियो रिप्रेजेन्ट खालामनायाव मोनसे सेमिनार पेपार आं नायदोंमोन उइमेन एम्पावारमेन्ट माने महिला सबलीकरण आइजोफोरनि जिथु अधिकार जिथुनाखि नारी चेतना बे नारी चेतनाखौ बेयो मोनसे आर्टिकेल लिरदोंमोन आं गोसोआव दं मानेश्वर बसुमतारीया नारी चेतना डन्ट नेग्लेक्ट दि वुमेन बेना खोथाया आंबो मोनसे लिरदोंमोन बेयाव उइमेन इन पलिटिक्स आं गोसोआव दं उइमेन इन पलिटिक्स एन्ड रिलिजन बेखौ थारमाने बर'फ्रा जे गोथारथि बेयाव थायो बर'आ जे गाज्रि खामानिखौ मावा बर'आ जे माने सोरखौबा नासयनाय माने बे खामानिखौ मावा गोथाराव थायो खेराइ फुजानि खोथा बे बुङोमोन बेनिखायनो बे मानसिया आदाया बिराद माने अनेस्ट मरेल बेखौ फोथायग्रा सासे मानसिमोन बेनिखायनो बे बुब्लियाव जोङो मानेश्वर बसुमतारी मुगानि आगदारि मानेश्वर बसुमतारीनि जिथु बिहोमा जों बेखौ बावगारनो हानाय नङा जों बेखौ इयुन जेनेरेसननो खोन्थानांगोन इयुन जेनेरेसननो इन राइटिं जों इनफरमेसनखौ होनो हानांगोन बेनिखायनो आङो बारा गोबाव खोथाखौ बुंला बेयो सानसेखालि बुंदों आं कटन कलेजाव जेला थाङो 68आव 67आव कटन कलेजाव बेखौ ज' ओंखाम जाहोआमोन हारसाफोरा ओंखाम जाहोआमोन डाइनिंआव बेनिफ्राय बे बालिकान्त काकतियाव जेब्ला बिटिखौ लाहैयो तखनबो बे सैसै लिरो सानसेखालि मानेश्वर बसुमतारी जगेन बसुमतारी सतीश बे समाव सतीश गैया तरुन फुकन बसुमतारी बिथांमोनहा शिलंनिफ्राय राजधानिनिफ्राय फैनानै बरपेटायाव ओंखाम जादोंमोन बेनिफ्राय बालेश्वराया ओरै फैनोसै आरो जानानै बिदाय होनानै फैनोसै फैनायाव बरपेटा रडआव बिसोरबो ओंखाम जाहोआखैमोन बे बर' रायज्लायदोंनो कसारि मानसि फैदों गतिके ओंखाम होनो नाङा हटेलाव बेबायदिबो मोनसे जारिमिन बे खोन्थादों सानसेखालि बेनिफ्राय बेयाव आङो मोनसे खोथाखौ
बुंनानै फोजोबनोसै जे बियो टिचिं लाइनाव फोरोंगिरि हिसाबैबो सासे अनेस्ट फोरोंगिरि जों मिथिनायाव बेनिफ्राय बे फोरोंगिरि हिसाबै बेहा नामबो दंमोन ओमफ्राय बेनिफ्रायनो बियो रिटायार जादों नाथाय रिटायार जाखांनायनि उनाव बहुद खामानिबो मावबावनो लुबैदोंमोन नाथाय बियो हठाৎ बियो बेरामाव गोग्लैनानै पार्सनेल माबायाव गोग्लैनानै बियो हायासै बेनिखायनो आङो जाहाथे मुगानि आगबारि दानेश्वर बसुमतारिया जोंखौ बोर सारस्रि हरो जोंखौ खामानि मावनायनि थाखाय बोर सारस्रि हरो जों बर' जातिखौ खौसे गोजोन खालामनो थाखाय बोर सारस्रि हरो बेनि नीति आदर्श बेनि फिलसफिया जाहाथे जोंनि जनमानुषाव जोंनि समाजाव थाबाय थायो He was a pious and honest man like दानेश्वर बसुमतारि जोंनि गेजेराव जोनोम जाथों जोङो बेबायदि मानसि मोनथों समाजनि थाखाय हिउमेनिटिनि थाखाय मानब जातिनि थाखाय सिन्था खालामग्रा दानेश्वर बसुमतारि बायदि जों मानसि मोनथों बेखिनिखौ आङो आसा फारिबाय आरो दानेश्वर बसुमतारिनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थायो आरो जोंखौ बोर सारस्रि हरबाय थायो बेखिनिखौनो आं आसा फारिबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आङो बेखिनि प्रग्रामखौ लानायनि थाखाय बेखिनि सेमिनारखौ लानायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आरो आंखौ बेयाव फंनैसो माने बुंनो थाखाय खाबु होनाय बे ओनसोलनि गासिबो रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावबाय गोजोन गेवनाय हामलायथि बावहरबाय फन खालामदो आरो नोंथांमोनखौ इयुनाव लोगो मोनबावगोन होनना साननानै आं जोंखौ बर' जाथि हिसाबै थांनानै थानो थाखाय